बानायोमोन शर्ट मुभिनि एक्टरमोन आरो नोंथांमोना हयथ'बा सिनायनोबो हागौ। बिदिब्ला इन्टारभिउखौ लाहैनोसै बेजों। दा नै जोंना बिथाङानो शर्ट मुभिनि एक्टरा गदायसना बे दां दुनिया जुलि जानाय फिसाजो मोनबाय, बिनि सायाव नों माबायदि गोजोननाय मोनदों? हाबाब हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लग आरो गोदान भिडिअआव बरायहोनाय लाग्रोबाय। नै आङो दिनै मोनसे न'खराव आलासि जाफैदों आरो जोंहानिनो आयं जायो। माने फिसालाया सिगांहाय शर्ट मुभि बानायोमोन आरो शर्ट मुभिनि एक्टरमोन आरो नोंथांमोना हयथ'बा सिनायनोबो हागौ। जों दा बिसिनाव दंफैयो आरो दा आं बेखौ एसे इन्टारभिउ लानो नागिरदों। बिथाङा मालाय फिसा हिन्जाव मोनबाय नालाय, फिसा हिन्जाव मोननायनि एकदम बिराद खुसि आरो। बिदिब्ला इन्टारभिउखौ लाहैनोसै बेजों एसे नायलांदो। बिदिब्ला लोगोफोर एसे इन्टारभिउ लानानै सोंनानै नायनोसै गोसोफ्राव माबायदि मोनदों आरो शर्ट मुभि खालामनो गोसो दंफिनगोन ना गैफिना, बेफोरनि बागै एसे सोंना लानोसै। बिदिब्ला नायलांदो। दा नै जोंना बिथाङानो शर्ट मुभिनि एक्टरा बेनोमोन आरो एक्टर। नोंथांमोना हयथ'बा सिनायनो हागौ। मोननै मोनथाम फिल्म बानायदोंमोन। दा बिथाङानो बुंहरदोंसै मा फिल्माव लानायमोन, मा रल लानाय जादोंमोन, बेखौ बिथाङानो बुंहरदोंसै आरो। बिदिबा खुलुमबाय। बिथांनि गोदान चेनेलाव आंखौ बरायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोफ्राबो बिथांनि चेनेलखौ जाहाथे नायनानै साबस्क्राइब खालामनानै होयो, बेनि थाखाय मिजिं थिनाय थाबाय। आंनि फार्स्ट फिल्मानो जाहैबाय बड' शर्ट मुभियावहाय आङो मोनसे मेन रुल एबा बिफानि रलाव लादोंमोन। बिफानि रलाव लाखांना बे फार्स्ट फिल्मनि मुङानो जाहैबाय गदायसनायावहाय आङो बिफानि रलाव लादोंमोन। मानो होनबा आरो बिनि सेकेन्डनि उनाव आङो मोनसे एक्टर लाइनाव लादोंमोन। बे फिल्मानो जाहैबाय बे फिल्मखौ जोङो 2022आव जोङो बानायनाय जादों। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जुमाय लोंलायनायनिया मामोन? दोनथ'लाया गोसोखांल'। आदसा बे माने मोनसे रल लादोंमोनलै, बे एसे जुमाय फाग्लानि लादोंमोन। गोसोआव गैला आरो ना, एसे बावबाय, गोबाव जाबाय नालाय। दा भिडिअफ्राबो बेना एसे दा इउटुबफ्रावबो मोनला आरो भिडिअखौ डिलेट थांबाय। बावनाय थादों, माने एसेबा गोबाव जाबायमोन। बिनि उनावबो जों दिनै फिल्माव आगान होफिनाखै नालाय, बेनिखायनो बे फिल्मनि उनावनो आं जाबाय रुलाव एक्टर लादोंमोन। बे रुलनि बे शर्ट मुभिनि नामानो जाहैबाय बे दां दुनियाखौ दा नागिरना मोननो थांला। माने चेनेला बुहुत गोबावनि जाबाय, माने गोदोनानै थांबाय। आरो आंबो दिनैसिमहालागै जुलिबो जाबाय। जुलि जाखांनानैहाय नै फिसाजोबो मोनबाय। फिसाजोबो मोनखांनायनि आरो दा माने शर्ट मुभिखौ बानायथ'नाय जायाखै आरो माब्लाबा सम मोनब्ला आरो सोरबाफोर लिंहरोब्लाहाय थांजागोन, बेखौ आङो मिजिंथिबाय। आरो बिथाङा जाबायदि ब्लगार बानायनानै बिथांखौ जाहाथे सापर्ट खालामलायो, बिथांखौबो गोजौ लेभेलाव दोनहरो, बेनि थाखाय आङो एडभाइस होनाय जाबाय लोगोफोर, नोंथांमोनखौबो। आरो बेजोंनो आंजों समानफोरखौ लोगो जाबाय, माने आंनिफ्राय देरसिन आदै मादै आयं आरो आंनिफ्राय उन्दैसिन फंबायफोर बिनानावफोर, नोंथांमोनखौबो जाहाथे बिथांनि चेनेल, बिथाङा जाहैबाय सुजाता बड' ब्लग, बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बिनि लिंकआव थांनानै बेल आइकनखौ दाबायना होबानो जाबाय आरो, मिथिबाय? गोजोननाय थाबाय, बाय बाय। ओमफ्राय नै मोनसे खोथा, दाथ' नोंहा जुलि जानाय फिसाजो मोनबाय, बिनि सायाव नों माबायदि गोजोननाय मोनदों? हाबाब गोजोननायखौथ' मा होननानै फोरमायबावनो, माने बुहुत गोजोननाय थायो। मानो होनबा जुलि जानानैहाय रावबो बेबायदि एकला जिबौनाय थाबाय थाया।
बे संसारनि नेमखा जा खाफालाव लिरनाय दङ मानो होनबा दिनैनि दिनावहाय आङो फिसाजो मोनदों बेबो इसोरनिनो लिरना हरनाय आरो फिसा हौवा उननि बेलायाव फिसा हौवा मोनगोनखौ मिजिं थिबाय जाहाथे फार्स्ट टाइम दा इसोरा अनोब्ला नेक्स्टआव फिसा हौवा हरथों आरो नै फिसा हिन्जाव मोनदों आरो संसार जादों होननानै साख्रि बाख्रि गैयाबा बिराद प्रब्लेम जायो दै मानो होनबा साख्रि बाख्रि गैयाब्ला गाननाय जोमनाय होनो हायाब्ला मानो हायाब्ला बेबायदियावनो माने एसे दावराव दावसियाव फैयो आरो ओंखायनो नोंथांमोना जायफोरा फरायाखै बा जायफोरा माने फरायालासिनो ओरैनो थादों बे जाहाथे बेखाराव दाथा गाव गावनि खामानियाव नांथाबनानै था जाहाथे खामानि दामानि मावनानै रां एसे एनै मोनलाबायनायखौ माने लोंनाय जानाय बायदिसिनाफोराव दागारलाबाय माने बिमा बिफाया जोनोम होबाय नोंखौ थाखा खामायनो बा संसारखौ नुहोनो थाखाय दा बिनि थाखायहाय मानो होनबा जानला मोनला जौ सिगारेट बायदिसिना फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखौनो आसा थिबाय आरो जायफोरा फरायफुनाय दासिमबो फरायगासिनो दं बिथांमोना मोजाङै फरायबाय था जाहाथे उननि बेलायाव फिउचाराव नोंसोरो मोजां जाहैयो आं बेखौनो बुंनाय जाबाय आरो थ' नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा बिथां जोंहा सर्ट मुभिनि एक्टरा मा बुंलांखो दा गावहाबो मिजिं दंफिनो आरो सर्ट मुभि खालामनायनि सोरबाफोर जुदि लेंहरबायोब्ला सोरनिबाफोर माबाफोर रलफोर मोनोबा बेयाव सर्ट मुभि खालामनायनि मिजिं दङ आरो दासिमबो नोंथांमोना जुदि सोरनिबा माबाफ्राव कमेडियानफोर रिलफोर नांगौबा बेखौ लेंहरनो हागोन आरो थांनानै बियो जाहाथे रलफोरखौ मोनहैनो हायो कमेडियान माने एसे कमेडियान टाइपनि मानसि नालाय एसे ओमफ्राय दा नोंथांमोना मिथिखाबायानो बिथाङा मा मोजां बुंलांबाय जौ जुवाफोर बेफोरबायदिफोरजों एसे गोजानाव था फंबाय बिनानावमोन आंबो बुंनो सानो बयबो जाहाथे जौ जुवाफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो नङा होमबा जोंनि बर' हारिया ओरैनो दा बिराद जौ जुवाफोरजों गोदोनानै दङ बिदिनो जौ लोंनाय ड्राग्स लानायफोरजोंनो जोंनि बर'फ्रा माने ओरैबायदि बुथार जागासिनोबो आरोना जोङो दा माने ससियेल मिडियाफ्राव नुनो मोन्दों फेसबुकफ्राव जोङो फेसबुक खुलिदावनो हाया आरो सोरनिबा भाइराल जानाय बा सोरनिबा बुथार जानाय बेफोरबायदिखौल' नुनो मोनो थ' जाहाथे बेफोरबायदिया जाया आरो जौ जुवा लोंनायफोरजों जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदिया जाया आरो जोंनि गेजेराव बे धोरोमजों धोरोम सैलायै नासयलायनाय बेफोरबो जाहाथे खारो जौ जुवा लोंनायफोरजों नङा होमबा रायजोफोर जाहाथे नोंथांमोना साननानै नायो बेफोरबायदिनो बुजिलाङो बेनोसै आरोना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै रायजोफोर नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोंखौ लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय